खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथांनि नाजाथाबनाया ओरैनो थांनाय नङा, नाजाथाबनायनि फिथाइखौ मोनफुंगोन। बृष राशि। गावनि सुबुंजोंनो हेंथा होजानो हागौ, बायजोआव ओंखारनायाव जेंना सोमजिगोन। मिथुन राशि। रांखावरि आरजिनायाव मुलाम्फा जागोन, धोन सोरजिना लानो हागोन। कर्क राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय हाबायाव उथ्रिसारनो हागोन, मोजां सान। सिंह राशि। नोंथांनि मोजां खामानि मावनायखौ मेगन सागोन, सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैनो हागौ। कन्या राशि। बिमानि हेंथा हाबा मावफ्लांगोन, बिमाया जोबोरैनो दुखु मोनगोन। तुला राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जागोन, रांखावरि आरजिनो मोजां सान। वृश्चिक राशि। गोब्राब थासारिनिफ्राय बारग'नो हागोन, गोबां खस्थ' मोनगोन। धनु राशि। गोसोआव रागा सोमजिखांनो हागौ, गावखौ सामलायनो गोब्राब जागोन। मकर राशि। गोरोन्थि लामाजों आगान सुरफ्लांनो हागौ, गोसोआव गिनाय सोमजिगोन। कुम्भ राशि। सोरनिबा फारसे गोसोआव अनखांनाय सोमजिगोन, गावखौनो मोजां मोनगोन। मीन राशि। जेरावबो गोसो जनाय नङा, उरां फारांजों साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।